Hello friends, welcome back to my channel. Asa kalam nोंथांमोना मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो जोबोद मोजाङैनो दङ. So friends, जोङो गामि-गामिनो बैसागु मोसादोंमोन ना बिनिनो मांगिनायनि जोङो खाना जानो नागिरदों. So दा बहुत खामानि दङ. जोङो इदिनो सामब्राम बासिनो, आलु हानो ओंख्रिफोरखौ मैगं-थाइगंफोरखौ हानो थाखाय लोगोफोरा एक्सट्रा थांखाबाय ओमफ्राय जोङो बेयाव माने अनला मैगंसो जागोन होननानै बुंदों ओमफ्राय माइरंफोरखौथ' माने देना लाखाबाय जोङो. दा बहुत खामानि दङ स' जालांबाय थादो दे माइरा बे जिं थाथो जाना हागोन सिदा जादो दे सिदा जादो सामब्राम देनायानो सामब्रामा गोलैजोब्बाय नै सिद्रिजोब्बाय नालाय हाख्रेब मोनजाजोब्बाय आरो दा ओमफ्राय आरो बानलु जाब्रां देदो जाब्रां मा होनो इखो जाब्राङानो होनो इखिनिखौ मोनसे मैगं होबा सेस जानो हानाय नङा साराया मेजेरजोबगोन इयावनो खालामबाय जोङो गेब्लेनो नागिरा खोदायखौ बोननानै जेराव खाना जादो इयाव हरगोन So friends, जोङो दा खामानिखौ मावना फैखांबाय ओमफ्राय दा दुगैनोसै ओमफ्राय जेराव खाना जादियाव थांसै गुनले गुनथेथार दुगैना दा साफा देलायगोन ना खाना जानो सोरबा देलायनो थाङो नङा बाय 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 बायलै जोंहा थांनो ओंखारबाय दा थांबाय थादो ओंखाम उखैयाखै आंथ' मार ओंखाम उखैबाय आंखौथ' मार ओंखाम उखैबाय फुंनिफ्राय जेबो जायाखै साहाल' लोंदो वाइटआ जि मोदानदो नोंनिया ओइ गड जि मोदानदो जागाखौनो बेलेग नुदो ना मबाइलाव मारै नुदो मोजां टिफिन लादो टिफिन जाना इखौ लाना गोबोरखि गालांबाय इमान स्पिड सालायखादो बासा नंगौ आंखौ सालायनो लुगैयो बिउटिफुल गार्ल नि जागाया मा एसे समायना नोंसोरो इमान मोजां दलङा नै जागाया मा एसे मोजां इयाव फट'स बायनो फैनो हागोन जों दख'ना गाननानै नै दैया वाव इमान साफा दै गेलेना बायनो दा मबाइला जागाया मा एसे मोजां दै अर्जुना दुगैथां वाव जेबो जानो दे माबा बायदिसो नुदों न' मा होनो जेनेबा टेन्ट लुना थानाय बायदिसो नुदों न' जेबो जानो दे नैयाव खाना जादो नै ज'ना थाबाय आरो बरिं मा खालामनो दा जि बरिं मोनखाबाय माला मोनजागोन ओंखाम माला मोनजागोन साफा नुसोदो मालाय मोखांखौ बाराव दामब्ले ओंखाम मोनजाजोबसिगोन ओंखाम जानोसै नेनो हाला जोङो Halo. Onkam. जोंनिया पनिर ओमफ्राय मटर ओमफ्राय इसोरनिया अमा बेदर दाउ बेदर जोंनिया अनलायावबो बेदर गैया अनला ओमफ्राय पनिर ओमफ्राय आलु ओमफ्राय माबा मा बेखौ लेस्रा नुयो ओमफ्राय
जाना लानालाय मा बुंनो आङो ओइ थुलुंगा दोङो थुलुंगानि बेदर लानो खिलायनो बा थुलुंगा इमान बुरजा लादो बेदरखौ लाबे एसे गोबाव जाबाय इसोरो इसोरो जागोन सेरेब लोंगोन मायबा नोंसो खर' गिदिंनानै मुथि मा गोलैगोन Priti, angkat tak kanan थांसिगोन इसोरो टाटा बोथोरा जि अखा हागोन बायदि देखायदो खोमसि बाहाय जादो न Tanda mojan sejati. किन्तु खाना जानाया जोब्बाय दिनै सब बख'जोब्बाय थोरसिफोरखौ सुना लाबो इसोरो Priti aja mau apa? आं जेबो मावाखैथ' र' Mau itu Priti ya. Mau langan nih ke gari. एरोप्लेन Kamu kairo. ini dah duit buru mencele buru oh aduh pandan oh tolong Agak nanti tak kecil. iya ayah tu kau nama Ayo, tolong kau. Agak. hai dia cuma pakai hayona koi So जों दा न'आव थांबाय थादो रखासिबो So जों दा न'आव थांबाय थादो ओमफ्राय मा So जोंनि दिनैनि खानाया जोब्बाय बिसेनोसै दिनैनि भिडिअआ So thank you for watching Bye bye love you all